माखासे मानसिफोरा गुगालांदों माखासे प्लास जाबाय थादों मा बुंनो खुलुमबाय दिनै जोंनि मोदैबारि समाजनि थाखाय इउपिपिएल दलनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां मानो होनब्ला दिनै जोंनि इउपिपिएल दलाव उदालगुरि जिल्लानि एसटि मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट दन्दि कुमार राभा बिथाङा सिगाङाव बिथाङा नमिनेटेड एमसिएलए मोन आरो बिजेपि दलाव बिथाङा एज ए भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दंमोन किन्तु जोंनि दलनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो प्रमोद बर' बिथांनि जा नेतृत्व बेखौ मोजां मोननानै बिथाङा दिनै जोंनि दलाव फर्मेलि जइन खालामबाय आरो गोजोनथाव खौराङा जाबाय दिनै बिजेपि दोलोनि मण्डलनि प्रेसिडेन्ट रमेश हाजरिका बिथाङा दिनै जोंनि दलाव फर्मेलि जइन खालामबाय आरो बिथांजों लोगोसे गोबां बिजेपिनि बुथ कमिटिनि बिबानगिरि जेरै बुथ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिजेपि दलनि गोबां एक्टिभ वर्कार दिनै जोंनि दलाव 150निख्रुइबो बांसिन वर्कारफोरा जोंनि दलाव जइन खालामबाय आरो बिपिएफ दोलोनिबो बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि 10 जनसो जोंनियाव दिनै जइन खालामदों आरो टोटेल जोंनियाव दिनै 150 जननि सायाव जोंनियाव जइन खालामबाय आरो बिनि उनाव जोंहा जइनिं दङ कारण जोंहा जिहेतु गरमखाय बोथोरा गरमखाय जों जइनिं प्रग्रामखौ एसे फिसा फिसा खालामनाय जादों बिनि उनावबो सप्तासेनि उनाव आरो जइनिं प्रग्राम दङ आरो कन्टिन्यू जइनिं प्रग्रामा सोलिगासिनो दङ जोंनि मोदैबारि समाव बे खेबाव जेनेबा दायो माने मोदैबारि बियाबखौ नोंथांमोना इउपिपिएलआ उद्धार खालामनो हागोन होनना सानदों डेफिनेटलि बे बाराव मोदैबारि समस्तिखौ जों इउपिपिएल दल हिसाबै जों जोबोद गोख्रों जोंनि वर्कारफोरा डेडिकेटेडलि खामानि मावगासिनो दं आरो मोदैबारि समस्तिखौ इउपिपिएल दला बे बाराव उद्धार खालामनो हागोन 2025आव उद्धार खालामनो बे कनफार्मखा मानो होनब्ला जथेस्थ जोंनि दलाव विदाउट एनि माने कन्डिशन जोंनि दलाव दोलो दोलो फैनानै जइन जाफैदों दिनै जोंहा माने बिजेपि दोलोनि बिथां मण्डल प्रेसिडेन्ट बिथां बिजेपि दोलोनि बिथां भाइस प्रेसिडेन्ट विदाउट एनि कन्डिशन दा बिथांमोननि जिहेतुके बेयाव इएम दङ एमसिएलए दङ थेवबो बिथांमोना जोंनि दलाव जइन जाफैदों बेनि ओंथियानो जाबाय जे जों मोदैबारि समस्तिखौ इउपिपिएल हिसाबै जों देरहासार खालामनो हागोन दा जिहेतुके बिजेपि दलजों जोंनि एलायन्स दङ किन्तु बिजेपि दल हिसाबै जोंबो गाज्रि मोना किन्तु जोंनि बेवहाय मोदैबारि समस्तियाव बिथांमोननि दोलोनिनो एमसिएलए दं बा इएम दङ किन्तु बिथाङा जाबायदि रायजो राजाखौ जाबायदि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेबायदि निश्चय खामानि मावनाय बिथाङा फेलें जादों आरो जथेस्थ एन्टि इनकामेन्सि ओंखारदों बेखायनो बिथांमोननि दोलोनिफ्राय बा रायजो राजा बिथांमोना बिजेपि दोलोनि अनगायै इउपिपिएलखौ देग्लाय सायख'दों बिथांमोना आरो इउपिपिएल दलखौ भोट होगोन होननानै बिथांमोना जोंजों बिथांमोना इन्टारेक्सन खालायदों आरो बिथांमोना जोंखौ सापर्ट खालायदों आरो बे बाराव मोदैबारि हिसाबाव इउपिपिएल दला जे मोजाङै ओंखारलांगोन बे रोखाखा जोंनि भेरगाव जिल्ला हिसाबै इउपिपिएलनि जि मोनसे टारगेट जोङो मोनबा समस्तिखौ उद्धार खालामनायनि खामानि माने मिशनजों खामानि मावगासिनो दङ आरो मोनबा समस्तिनिबो मोनसेखौबो जों गालाङालासिनो लाना थांनायनि मोनसे नोजोरजों खामानि मावदों आरो बेनिखायनो दिनै जोङो मोदैबारि समस्तियावबो जगदान कार्यसुचि लादों बे मोनसेल' नङा सिगाङावबो लाखांबाय आरो लाबावनाय जागोन गोबां दङ दिनै बेवहाय गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जोंनियाव जगदान खालामफैदों स्पेसियेलि बिजेपिनिफ्राय बिपिएफनिफ्राय बे मोननै हान्जानिफ्रायनो मेक्सिमाम फैदों टटेल 140 जन मानसिफोरा बेवहाय जोंनियाव जइन जाफैदों माखासे लिडारफोरबो दङ बे लिडारफोरखौ लाफानानै जोङो जइन खालामनाय जादों स्पेसियेलि बिजेपिनिफ्राय एसटि मोर्चानि जिल्लानि आफादगिरिबो दंमोन दन्दि राभा बिथाङाबो जोंजों जइन जाफैबाय आरो मण्डल प्रेसिडेन्ट प्राक्तन मण्डल प्रेसिडेन्ट बिथाङाबो जोंजों दिनै जइन जाफैदों माबानि मोदैबारिनि दा हिसाबै एबाराव जोङो मोदैबारिखौ जोंनि आखायावनो फैखागोन बेखौ जोङो नुनो मोनदों मानोना बिनि जि सिनारि बे सिनारिया बिराद मोजां मोनसे सिनारियाव फैगासिनो दं जोंनि थाखाय आरो सबनिसै इन्टारेस्टिं मोनसे समस्ति होननानै जों बुंनांगोन मोदैबारिखौ आरो बेयाव जोङो इलेक्सन गेलेनानै इलेक्सनखौ गेलेनाय बायदि मोनगोन মই বিপিএফত সুবিধা ৰাস্তাতে কৰি থৈ আহিছিলোঁ কিন্তু গতিকে কাম কৰাৰ সময়ত এটা সময়ত চবেই বিতৰ্কতা সৃষ্টি হৈ কৰ্মীৰ মাজত এই বিতৰ্কত মোটিভেট হৈছিলে যেতিয়া মই বিপিএফটো ত্যাগ কৰি বিজেপিলৈকে গৈছিলোঁ
কিন্তু বিজেপিত গৈ তাত যিটো গ্ৰুপৰ লগত মই গুচি গ'লোঁ সেই গ্ৰুপটোৱে মোক কিছু বিশ্বাসঘাতক কৰিছে আচলতে তাৰ পৰা আহি মই মধুবাৰী মোৰ সমষ্টি হয় এই মধুবাৰী সমষ্টিত মই যেতিয়া কাম কাজ কৰিব আগবাঢ়িছিলোঁ ইয়াত কিন্তু কামৰ স্কোপ কিন্তু পোৱা নাযায় যে ৰাষ্ট্ৰীয় দল হিচাপে কৰবাত নহয় আঞ্চলিকতা বাদক নাই গ্ৰাস কৰিবৰ কাৰণে আপোনাৰ চিন্তাধাৰা গ্ৰাস কৰিবৰ কাৰণে তেনেকুৱা কিবা কাম কৰে নেকি ৰাষ্ট্ৰীয় দলৰ পৰা আপুনি যেহেতু মানে বিজেপিতে গ'ল তেনেকৈ দেখা যায় বেছি ক'ব নোৱাৰি দেখা যায় যেনে অসমত সেইটো দেখা যায় কিন্তু ইয়াত যদি বেছিতে তেনেকুৱা ধৰণৰ হয় ইয়াতে তেনেকুৱা হ'ব পাৰে আঞ্চলিকতা বাদটো আপোনাৰ থাকিব লাগে একদম আঞ্চলিকতা বাদটো পুৰা বিশ্বাসী এতিয়া মই আগৰ পৰা মই বিশ্বাসী মানে ভুলক্ৰমে এইটো মাজে মাজে সপ্তাহবিলাক হৈ গৈছিলে এতিয়া আৰু ভুল নহয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বটোত তেখেতৰ বিশাল যিটো নেকি ব্যক্তিত্ব সেইটোত ময়ো বৰ পচন্দ আগতে আমি লগ পাইছোঁ এবাৰ মানে সক্ৰিয়ভাৱে ইউপিপিএলত কাম কৰিব আপুনি সক্ৰিয়ভাৱে ইউপিপিএলত কাম কৰিব বহু বছৰ ধৰি বিজেপিৰ বিচাৰ পৰিবাৰ বিজেপি দলত কাম কৰিলোঁ এটা বৃহৎ অভিজ্ঞতাও হ'ল ৰাষ্ট্ৰীয় দলত কাম কৰা কিন্তু বৰ্তমান সময়ত ৰাষ্ট্ৰীয় দলৰ যিটো নীতি আদৰ্শ সেইবিলাক আমাৰ কাৰণে সুগম হৈ থকা নাই আৰু বিশেষকৈ এই অঞ্চলত আমি যিজন নেতা চিলেক্ট কৰি আমি যোৱা 5টা বছৰত পঠালোঁ দিগন্ত বৰুৱা তেওঁক লৈ আমি অতিষ্ঠ হৈছোঁ তেওঁৰ যিটো ব্যৱহাৰ আৰু যিটো ৰাইজক লৈ তেওঁৰ মন্তব্য সেইটোক লৈ আমি যথেষ্ট অসুখী আৰু সেইকাৰণে এই দল ত্যাগ কৰি আমি ইউপিপিএল দলৰ লৈ আহিছোঁ